Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look for dayang song na se gorshi alu nagaranjang boil. Actually very recipe ko ang sigang sikleo no manjadaman ang nilugas asya song nan jahadaman arna bebadi boil balu gasa hanane ampai logase bin mama mi hodon bi mama hadoman ang gosaw gila arna pau bai se khari isi hodoman khoma be recipe gona ang eche gosaw dong nala da bikun jan luginan da gorshikrunan lana fene jada arna logofor so bidibla febe thade जों लोगोसे नायदो आं जों लोगोसे नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन उनाव बिथिं हासबेन्डआ मिथुआ फान्दाव सावगासिनो गेस स्टोभ सुखांबाय नालाय बे फान्दाव सावलायबाय आरो साफा खालामनायावथ' गैया ओमफ्राय मिन्थिबायना ओमफ्राय नै थाइसे सावखांबाय फान्दाव बाथोन खालामगोन ओमफ्राय नै बेनो आरो बेखिनि एसे आरो ना बेखिनिखौनो आं बयल खालामगोन बिराद बुरजा बानलु सामब्राम गुफुर होगोन आं बेयाव खारै होगोन ओमफ्राय ना गोरान ओमफ्राय टमेट'बो होनोसै नामा मोनसे ना मारै होदोना होआखैमोन गोसोआव गैला थेवबो आं होनायनोसै खोमा ना होला आं मिन्थिला होला टमेट' होला ओमफ्राय लोगोफोर नैबे लाइखौबो मटरजों भाजि खालामसै बेसेबां रुनाय जाबावनो मैगं गोथां बिराद जानो मोजां मोनो थेवब्लाबो दिनै बयल खालामथ'ला आरो बेदरबो गैया बेदर लाबाखै माने बेदर जानायखौ आं एसे बाद होथ'दों ओंखायनो आरो निउ इयाराव जानांगौना ओंखायनो बे साननैसो गेप जादों आंना बेदर जानाय माने गेप खालामथ'दों आरोखि आङो गावनि हेल्थनि थाखायनो ओंखायनो दा बेखौनो आं मटरजों फ्राय माने संहनसै आरो इथिं नै माने आं मटर सोमना दोनदोंमोन बेनोसै दिनैनि ब्लगा बिदिनो स्टार्ट खालामसै लोगोफोर फैदो बिदिब्ला जों बयलखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै बेयावनो खालामनोसै खोमाहाय आं बयल गिदिरद्राय नै बेयाव होगोन सब होगोन लास्टआवहाय बेयावनो खालामसै आं ओमफ्राय दासो स्टभखौ सुदोंमोन लोगोफोर सुखांनायनि उनावहाय एकदम संनो बायो थेवब्लाबो उपाय गैया आरो ओमफ्राय नै बेखौ आं दै होग्रोबाय बेयावहाय संख्रि एसे होनानै लानानै एसे गोदौहां जाबाथाय आं बेखौ होनोसै लोगोफोर बाखि ओमफ्राय बानलु सालु दा आं रेडि खालामनानै लानोसै बेखिनिखौ आं रेडि खालामना लानोसै लोगोफोर इतना रेडि कर लिया ओमफ्राय बेखौ आङो दोननोसै होजोबला मोनसे दायो आंना दैया जाबाय लोगोफोर बेखौ होनोसै आं डाइरेक्ट होसननोसै सोरबा साननो हागौ आयौ आं बिदि जाथाराहाय होननानै आरोना खिन्थु ट्राइ नायलाय गोथाव जायो आंबो जाफेराखैमोन बेलेगनिफ्रायसो सोलोंनाय बेलेगनि रेसिपिफोरखौबो एसे ट्राइ खालामनांगौ नामा लोगोफोर दोनथ'नोसै लाइखौ संहरनोसै बिथिंजाय मटरखौ होजोबा एसेल' होगोन ओमफ्राय बिथिं आङो आरे आंहा खारै एसे होबाय लोगोफोर बेयावहाय कालारा चेन्ज जाबाय दा ना गोरानखौ होनोसै ओमफ्राय बानलु देनायखौ होनोसै र' बेखौ थाव सेरना लाग्रोनि बिथिंजाय जोंना एक्टरा नै फान्थाव बाथोन खालामगासिनो दुन्दियाजों मालाय ना मिथु फ्रेस ओमफ्राय दायो संख्रि हालदै होखाजोब्बाय आङो लाइ होनोसै नायदो लोगोफोर नायनायावथ' बुरजा नुदों खिन्थु खोबबाथाय दा रबनानै एसेल' जागोन बेयो लोगोफोर दायो बानलु ना गोरान गासिबो होजोब्बाय ओमफ्राय बेखौ मोजां खोबहाबनानै रानहोनोसै आरोना ओमफ्राय दा टेस्ट जादों बरिया जानोसै आरो टेस्टआ वाव होनलायलायनो खालि नै बयला जाबाय लोगोफोर संनायनानै जानाय नायलाय बानलु गोसा जानांगौ आरोना खिन्थु इथिंबो जाबाय चल अबे लेट्स स्टार्ट माबायदि जादों बयलआ जानाय नायलाय खनसे ओमफ्राय खिथालाय मोजाङानो जागोन देलाय बानलु गोसा गोथाव ना गोसा नङाब्रा थिग गोथाव ना जोंहा नै दुब्लि बारियाव फख्रि मोनसे दङ नालाय आयंमोनहा बेखौ सारनो नागिरदों दा सारबाय मेसिनजों दिनै सारखांगोन ना सारखाङा मिन्थिया ओमफ्राय गाबोन हमनो मोनगोन आरो सारखांबाथाय ओमफ्राय बेखौनो नायनि नै लुथुबो दंहैयो मा गाबोन ना हमगोन ना ओमफ्राय नों बेखौ मा फोरानगोन फोरानदे अरुणाचलिफोरखौसो जि फोराननाय नुयो आं बिदि मुलाखौ ना सुखाना ओरै गोलाव फोराननांगौ देनां जा मोनजागोन ना बेनोसो मुला फोराननाय मुलाखौ बे एवजालान्दां एसे माबा जाबाय एवजालान्दां ओइयाव ना सारबाय थादो नायनो लुगैसोदोंमोन आं फैनाय ना फैनाय लुथुबो दंहैनाय थाङाबा थाथ' दे लिपस्टिकखौ लांनो हायाना ओइस लिपस्टिक ट्रुस फख्रि गिदिरथार बे दिनै राना ने हरावबो होनानै दोनगोन हरावबो ना नङाबा माबागोन ना हरसे माने एफा गिदिर नङा दां दैया ना नंगौ
नाया नै फख्रिया बेखौनो सारसिगोन नै मालाय सुनानै जि मोजां फोरानना दोनफैदों बेयाव गाफ्लांगारगोनसो दा इसानि आब'मोनहानि आलु दुब्लि बारियाव आलु गायदों मालाय ओइ बेसरफोरा हनै बिबार बारफबजोब्बायानो आरो जाबायानो आलुआ नोंसिनालाय लुथ' नों ना सारदों बा नै डेन्जार ना दङ दैलाङाव थिगसे हमनानै फानबाय फिथिख्रि गोरि मा गिदिर गिदिर नाफोरबो मागुरफोरबो दाथ' आरो नै लुथुआ आयौ सना खानाय हानानै लुथुखौ बिराद सेन्स नुबाय आयौ ओइ नै आलु बागान ओइ नै बैनो जोंहानि न' बै जोंहानि न' नैबे आब'मोननि बेसरा आयै बेसर बारखायसो नायनानै फैनि र' लोगोफोर फट' साफायना फैनि एसे टपाजों आंजों आब'नि फिसाला सिमिनि आदा देट मिन्स आंनिबो फिसाला समान समानबा ओमफ्राय गोजौआ आइ लुथु गैया लुथुआ दै मोननानै बावजोबबावबाय बेसर बारियाव एसे बे मैथाया सोरहानि बे मैथाया सोरहानि हो माथो बारनो जायगायानो गैया टपा नै बेसर बारि ओरैनो बारनो हायो माथो ना नुदोंना लोगोफोर बेसरखौहाय बेसे मोजां आरो इफोरो जाजोबबावबा आरो मोजां नुगोन आरो लोगोफोर बेसर बारिखौहाय स' लोगोफोर जेन थेन रिल्स मोनसे बानायबाय ओमफ्राय बिनिफ्राय थांनोसै जोङो दा बेसर बागाननिफ्राय ओमफ्राय फुरा इफोर बारजोबबा आरो खनसे बेरायफैबावगोन लोगोफोर टपाजों आंजों दा थांफिनसै नै नायदो खनसे ओमफ्राय इथिंजाफोरनियाबो बारजोबबा ओइथिंना गोजौ गोजौ बारबाय बै मोजां खिन्थु बेजोंहाय मिथुजों फैगोन खनसे रिल्स बानायनो ओमफ्राय दैयावनो जोंनि गानजा सक आरो थबस्र' बारबोनो हायो आरो जोंनि गानजा सक ओइसिम मिस्ट्रि लागायदोंना लागायाखै दिनैहाय लागायाखै खोमा दाबो दखानिया थगायाखै मालिका जोंखौहाय थाबखौनो लुना होला स' फैदो बिदिब्ला लोगोफोर ओमफ्राय दिनै मिथुनि बार्थडे दङ ना दा मोनानिफ्राय 12टानिफ्राय नांगोन नालाय इनोबो मोनसे केक लायनांगौ दङ टाउनावहाय लोगोफोर नै बेसर मालिका फैगासिनो दं ओमफ्राय बे मैथाया बिसानि नामा बिसानिबा बिनि र' जानो ना टपा होगोन ना होआ बे मैथाया नोंसानि जानो होगोन ना होआ अ होगोननो दे खानि दे खामानि मोननै मोनथाम दे आयै आं मोजां मोनथारो बे मैथाखौ दाना मा जों माजों दानस'नांगौ आयै मारै हानहरनांगौ र' आं बोखानि न' फैलाय बोखानि गाबोन बिसिना हमबा नाजों जानो नङालाय मानसिफ्रा माबा बोरमा मोसौ होनायफ्रा खाखन बेरा बेयावनो मोसौखौनो होना दोनदो मैथायावनो होना दोनबालाय थागोन इसोर बुस्थुआलाय एसे मोनबानो जाथारो इदिया नोंसानि बेसरावहाय सोंबाय ओइ नारदा बारगोनसो ओइ माबा बै गोजौ गोजौआबो नोंसानि गासिबो हायानो मेरलाथार होनबा हायालाय मेरलालै जालु जागोन दे खेथियक मानसिनि जोंना दालानिलै बे खेथियक मानसिया बिराद खस्थ' गथ' हौवासा गोजाना आंहा गथ' फिसा हिनजाव गैयाना
माबा संसार होनदो बेनो बोखोनो हाब नों बोखोनो हाबदों हागोन फुख्रिबो नोंसानि जाहानि ना नागारो ने नोंसा फुख्रिनि ना नागारो फुख्रि नागारो मोजां दै देरलाङा ने देरलाङा दैया देरलाङा खानो रोंगौलासो नुबाय एयाव खुसेर बागान दङमोन खुसेर बागानखौ सिफायनानै आरो दा बेसर बोसोर फोबाय बे खुसेर बागाना इच्छा मोजां जागौमोन जों बारा थाव बायनानै जाखाया ने बेसरजोंनो थावखौनो फेरेदनानै बाया जाहा बायानो जों जिता खेथि खालामो बेनिफ्राय जों बाया लकेल थाव जाहा फानो कुन्टेल फानो जोंथिं बिदि गैयिखाय बायनानै जायाबा बायनाय जाखायो ने नङा खेथि मावनायफोरसो मोनजायो जोंनियाबो खेथि मावनायफोरा मोनजाया जों दा खेथि मावनायखायसो मोनजायो खेथि मावबाय थायोना हा मा होनदों मुलिखौ होनो दे मुलि जाजानायबा बोथिसे जाजाथारसिगौमोन ना बेसरा मुलि होयोना दायनि मुलि होयोनो मुलि होनो ओंखारदो मेसिन लाबोनो होदो दा जासिगोन दा लानो जायगायानो गैया बेखौ बोरै मोनहागोन दा आखर सिङावसो बै सिङावसो दं होनदों बैयाव दङ ओरैनो लस जासिगोन बेयो माबा पेकेटफोर गाननायबा सोना लांनो गाहाम जागोन मोखौ गायखौ खाथियाव होना दोनदो माबाया खारग'बायबा दानि मिसिनखौबो बिदि मोनो इनि दा मोना साफैनो फैया गाबोन ना हमनोसै आं ना हमनो सोलाबगोन आं बिदिनो हाबायानो जोबनो ओंखाम मोनजादों स्कुल डिउटिनिफ्राय फैनानै स्कुल ना अंगनाबादि अंगनाबादिना रेस्ट गैया आंनिया जायगाया बेलेगाव ना हारसाफोरनियावसो बे साख्रिया खारा माने दानि जुगनि साख्रियानो खारा जाबाय जोंनि टाइमाव जों जि आजादि जाबाय अंगनबादिखौ थांसैखौ फैदो माबा लायनो आंबो मेसिन लायना होनो नाखौ हरनि बारियाव मेसिन माने एसे खारनो मुलि स्प्रे खालामनाय गोदान बैनि दंबावो ना बेयाव मुलि होयो बे आइमोनहानिफ्राय मैथाबो लाबाय नै बेसर बागानाबो बिसानि मैथाबो मोनबाय सिगां नैयाव बिदि मैथा दं होननानै फैबा खनसे फैगौमोन आं खिन्थु माइबारि मोनो हाखर सिङाव इच्छामोन जागोन बे बेरिन्दा हाग्रायाव ने माया फट' खेबनो नै लोगोफोर जेराव मेराव मैगं बुथुमो आङो मोजां मोनो माने मैथा कालार गस्लायाबो देन्जार दङ नैयावनो लांफैनो हायोना जानोबा थाइगिरजों नाजों गाबोन हानगोन र' लोगोफोर बिदिब्ला थांबाय थानोसै ओमफ्राय नै बेखिनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन ओमफ्राय दाहाय मोनसे ब्लगखौहाय माने मोनसे खालामनोसै बांद्राय गोलावद्रायबाबो नोंथांमोना नायनो बागोन ना ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो लोगोफोर